रसगल्ला जानो नामा? जाया जाया दा। दिंखियानि बोथोरा सौफैलायबाय आगै सफैलायबाय। दिंखियानि बोथोरा सौफैलायबाय आगै सौफैलायबाय। दावदैजों जागोन, बेदरजों जागोन, एबेल एबेल। बेदरजों जागोन, दावदैजों जागोन, एबेल एबेल आगै एबेल एबेल। फै फै खानोबा दिंखिया, फै फै खानोबा दिंखिया मैगं। फै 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 खानोबा दिंखिया मैगं। दावदैजों जानो, दाउजों जानोबोला लांफैदो जोंनाव दिंखियाखौ, दिंखियाखौ, दिंखियाखौहाय आगै दिंखियाखौहाय। हाय है है। थास'बो मोनगोन, दिंखियाबो मोनगोन। थास' बिबारखौथ' दा बुंसै आगै, बिबारनि बिबार बारग्लुंजोब्बाय। थास' बिबारखौथ' दा बुंसै आगै, बिबारनि बिबार बारग्लुंजोब्बाय, बिबारनि बिबार बारग्लुंजोब्बाय। बिलोनि थब्ल' बिबार बायदि नों गैया आगै, नों गैया। बिलोनि थब्ल' बिबार बायदि नों गैया आगै, नों गैया। बिलोनि थब्ल' बिबार बायदि नों गैया आगै, नों गैया। समायना रमायना नों बायदि गैया बे बुहुमाव थब्ल' बिबार। दिं थिक दिं थिक दिं लागाव। बारफा बारफा बारनानै नों, बारफा बारफा बारनानै थख्रबलांबाय, बारफा बारफा बारनानै थख्रबलांबाय, बारफा बारफा बारनानै लरायलांबाय। सोर जागोन, सोर खागोन आंखौ समायना बिबार? सोर जागोन, सोर खागोन आंखौ समायना बिबार? सोर खागोन, सोर जागोन आंखौ समायना बिबार? आं सोर खागोन, सोर जागोन आंखौ समायना बिबार? आं हे बार बारदों, थास'नि बिबार बारदों, सिखिरिया बिरलाबायदों। गोजा गोथां नायनो समायना, गोजा गोमो फाख्रा सिख्रा। थास'नि बिबार बारदों, थास'नि बिबार बारदों, समायना रमायना नैबे बिफाङाव, समायना रमायना नैबे बिफाङाव। सिखिरि बिरबाय बायदों, समायना रमायना सिखिरि बिरदों, समायना रमायना सिखिरि बिरदों, समायना रमायना सिखिरि बिरदों। दाउ बेदर जानो नामा? जाया जाया। दाउदै जानो नामा? जाया जाया आदा। गाइखेर लोंनो नामा? लोङा लोङा आदा। मिरेन्दा जुस लोंनो नामा? लोङा लोङा आदा। रसगल्ला जानो नामा? जाया जाया आदा। दिंखिया जानो नामा? जाया जाया आदा। खद्द बिबार नांगौ नामा? नाङा नाङा आदा। ना जानो नामा? जाया जाया आदा। आंखौ नांगौ नामा? नांगौ नांगौ आदा। दूर हो मुझसे। नहीं। आइंदा शक्ल मत दिखाओ मेरे को, दूर हो मुझसे।